गासिबो हाबनो होबाय गिदिरथारलै हाबनो मोनबाय आरो ना सिङाव एकदम सिगाङावनो जिरायसै जोङो एकदम सिगाङाव Bis mata deh, nih gue. Dasar mana gas dulu? Sudah mau, sudah mau. Ayo, tunggu siang terus, kamu. Apa kemarin juga? बेखेवजेनसिगोन ना बाथिसावनो बेखेवजेनसिगोन आखाइ खबना हो रायजोफोर जोंनि मोसाफिल्मनि एक्टर एक्ट्रेस जरा तालिया ladies and gentlemen आर'नाइजों मान होनो थाखाय खावलायनाय जाबाय आखाइ खबनानै हो रायजोफोर आजामोन सनामोन जानो लुगैदोंलै दिस्टार्ब जाबाय नायग्राफ्रा दा बिसोरखौनो नुदों स्क्रिनाव रायजोफोरा दसे उनाव पूजा मुसाहारी बबीता बसुमतारी पिंकी ब्रह्मा विवेक गोयारी निजाम गोयारी विग्राय बसुमतारी निपु बसुमतारी and जाथारबाय रायजो दसे आखाइ खबना हो रायजोफोर आर'नाइजों मान होनो थाखाय खावलायहरनाय जाबाय siang mana? Khusus-khusus kita kan
Sugikannya sama Raja bawa akan kembali ya. Thank you. Saling gini belajar kan?